गोदोनि मिउजियाम राजाफोरनि बायखोन्दा नेरसोनफोर दङ नै बेनि गोबां माने जि गाननाय जोमनाय मुगा जि आखाइजों दानाय गासै माने जिफोरखौनो दोननाय जादों। ओरैजाय कार्बिफोरनि दङ, डिमासाफोरनि दङ, बर'फोरनिबो दङ। केमेरा देखाय नै ओरैजाय बे गाहायाव ग्लासनि गाहायाव गासैबो माने जि दंजोबो। ओरैजाय गोबां माबा दङ, आगजुफोर दङ, दामग्रा देग्रा लोगोसे गोदोनि राजानि दरजा आरो बेयाव माबा दङ दामग्रा दल मोनसे आरो लोगोसे अरुणाचलाव लाग्राफोरबायदि कार्बिफोर लाग्रा बै दुख्रिया जे बेफोर दङ आरो नै ओरैजाय दङ गोबां माने नुफेरि बुस्थु जों जाय बुस्थुखौ दिनैसिम मिथिलामोन कयना दला होनो कयना दला इंलिसाव ब्रिज फलान कुइन बेफोरबायदि आगजुखौ जों नुफेरामोन दा नैबेयाव फैनानै जोङो गोबां नुबाय आरो गोबां दंबायो नैबे मोनसे थावख्रि जायखौ जोङो इन्दि खुन्दुं बेयावनो सुनो बेनिफ्राय खुन्दुं दिहुनो बेफोर जाहैबाय माखु आरो बेहाय गोबां माने दङ नैफोर जाहैबाय थावा दंफांनि थावा आरो बेफोरखौथ' जोङो बुंजोबनोनो हाला नै दंफांनि खोस्लि दंफांनिनो थौ सारायफोर बायदि साहा फुदुंग्राफोर बायदि आरो गोदोनि जोंनि बर'नि माबाफ्रा जौखौ जे खावनानै लोङोमोन नै बे बुस्थुआ जे बेनिफ्राय नैफोर गासै बिदिनो खावै खावै जौखौ लुयै लुयै लोङोमोन जे गोदोनि समाव बेफोर आगजुआ बेयाव दङ आरो लोगोसे गोबां दङ गिदिर गिदिर खबाइ सेन मोनथाम मोनब्रै भारा थानाय आरो पल' बिदिनो गोबां माने नुफेरै बुस्थु बेयाव जोङो नुनो मोन्दों गंगं बोरला बे बोरलाखौ जोङो मा बुङो पार धनु कार्पाइ धनु नैबेयो मा होनो बेखौ टकारि दरे एबे बायध माने दामग्रा मोनसे मुवा जोंनि बर'नि सेरजाफोर बायदि जों ओरैनो बंलं होननानै बुङो बेखौ दामग्रा देग्रा गोजा नैबे डिमासा फल्क मिउजिकेल नैबेयो बैसागुआव दामग्रा दामग्रा गंगोना फुंखा আৰু এইটো কি হয় শ্ৰাৱণ কুমাৰৰ কি নাওটো নেকি কইনা ধুলা বুলি কয় প্লান মানে গোদোনি राजकुमारी এইটো যে गोदान बायदिसिना गाखोग्रा आरो बे मा बेसाद जाखो बियो मा बेसाद गोदोनि मोनसे मा बेसाद जाखो गराय बुंलायलायो नाव बायदि महरनि बेयाव मा लिरनाय दं मा लिरनाय दं गैया नुनो मोनदों मा बेलाय रायनिवार कयनेक नागालेण्ड गोदोनि बुस्थुफोरखौ जायफोर मा मुवा जाखो बियो माथो बियो खर' मोनथाम मानसि ज'यै जालायनायसो आरो नै बंलं नैबे उवाल बर'फोरनि नैबे मा दङ जेन्थेर लामाथा लोगोफोर नोंथांमोना गाव गावनो बुजिना लादो अनेक किसिम दङ नै मिउजियामाव हाबदों जोङो बा बे मा लावथाय जानथा नामा बेफोरो लावथाय जानथा मा होनो सेन सान्द्रि जे फल' बियो फल' नङा बेसेनसो ना हमग्रा फल' फल'आ गोजौआव नायहर हनै
मिलायब्रा बेनिफ्राय lokal naam sorai si danai naini जोङो কাপড় বই আছে বাইদেউ দে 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 এটা কি কি হয় এটা এখন মোনা চিলাব মোনা চিলাব আচ্ছা এটা মোনা চিলাবলৈ কিমান দিন লাগে বুবলৈ আচ্ছা नै बेबायदि मना बानायो बिसोर दागासिनो दङ नै बिदिनो दायो नै सोमोनांथाव बहुद डिजाइन बिसोर दानानै बिसोर मना बानायो बर' दख'ना बर' people थाखाय बे मा डिमासा पिपलनि जोबोद मोजां गोदोनि मिउजियाम बेफोरो गोदोनि नेरसोनफोर गोजाफोरनि नाव फिसा नै बर'नि खामानि बर'नि